लेंहरनाय लेखायै नोंथांमोना बेवहाय सफैनो हाबाय। धन्यबाद होदों नोंथांमोनखौ। मैया जि जोंहा फाउन्डेसन डे दंमोन, दा बिनि गेजेरावनो दिनै मैयानि दिनाव जिहेतु जोंहा 3 बोसोर जालाङो। 3 बोसोर जानायनि उनाव हरखाबै दिनै नोंथांमोनखौ लेंहरनायनि जाहोनफोरानो जाहैबाय जे जों आफादखौ 12 अक्ट'बराव NLFB आफादखौ गायसनदोंमोन। गायसनखांनायनि उनाव जोङो फिन हाग्रायाव खारफिनलांदोंमोन। NLFB आफाद हिसाबै जों मुं लानानै 2021 सिम जों हाग्रायाव थाना फिन जोङो जुलाइ 22 तारिख 2021 आव ओंखारबोफिननाय जायो माखासे जाहोनफोरखौ लानानै। मैयानि दिनाव नोंथांमोननि सिगाङाव बुंनो मोनाखैब्लाबो दिनै आं नोंथांमोनखौ हांख्रायनानै जोंनि माखासे बुंनो गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोननि बे चेनेलफोरनि गेजेरजों बुंथिनानै होननानै नोंथांमोनखौ लेंहरो। NLFB आफाद हिसाबै जोङो सोरखारजों मोजाङै दासिम सावरायगासिनो दं आरो जोंनि समस्याया NLFBनि दाबिया बेनो जे NLFBनि जि मेम'रेन्डाम, जों बे मेम'रेन्डामाव मोनसेल' रोखायै जों बुंनानैबो फैदों आरो नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों जों फोरमायबोदों। जिहेतु BTR मोनसे जोंहा एकर्ड जाबाय। BTR एकर्डनि माखासे दफाफोर दङ। बे दफाफोरखौ जाफुंहोनो थाखाय जों केम्प लानानै दंमोन। बे माखासे दफाफोरा इमप्लिमेन्ट जायाबा जों आफादखौ डिसबेन्ड बानायथ'वा, बेबायदि माखासे बाथ्रा दंमोन। दिनै बेफोर दफाया जाबोनो हमगासिनो दङ आरो जालांगासिनोबो दङ। दिनै BTR एकर्डनि जिफोर दफा, बेफोर दफाफोरा दिनै इमप्लिमेन्ट जादों। जोंहा सिमा बारायनो गोनां जि बाथ्रा दंमोन, बे सिमा बारायनायनि बाथ्रायाबो जोंहा दिनै जाबोगासिनो दङ। गहपुरसिम जिहेतु सिमा बारायनाय, सिमलगुरिसिम, बेबो जोंहा जानानै थांबाय। गतिके NLFBनि जि दाबिफोर दंमोन, बे दाबिफोरा जालांगासिनो दङ आरो जालांबायबो। गतिके सरकारजों सावरायनायनि बेलायाव सरकाराबो मोजां इनिसियेटिभखौ लादों। NLFBनि दाबिफोरखौबो डिनाय खालामाखै। गतिके NLFBनि जि बुंनाय, बे बुंनायफोरखौ गभर्नमेन्टआ नोजोर बोनानै मोजाङैनो मावफुंबोनायखौ जों नुनो मोनदों। गतिके सरकारा खोब मोजां मोनसे इनिसियेटिभखौ लालांबाय थादों, आं बेखौ आसा फारियो। बिथांमोना सरकारजों सावरायनाय जायाखै बे बाथ्राखौ बुंदोंब्ला खोब बेसे बिथांमोना हयथ' गुबुन लामाजों आगान होदों, आं बेखौ सानो। मानो होनबा जों जेब्ला ओंखारबोदोंमोन NLFBआ, बे ओंखारबोनाय समावहा जोंनि दाबिया मामोन?
दा बेवहाय फैनानै जों मा दाबिखौ लाना मेम'रेन्डाम होदों बिनि सायाव हयथ' गभर्नमेन्टआ सोनारदों आरो आंथ' बुंदों जे NLFBनि दाबिया BTR इमप्लिमेन्ट जानांगौ दिनै NLFBनि दाबियाथ' BTR इमप्लिमेन्टनिल'सो सिमा बारायनायनिल'सो गतिके जोंनि नुनायावथ' आंनि नुनायावथ' खोब मोजां सरकारा इनिसिएटिभ लादों थ' बिथांमोननि नुनायाव मा आं बेखौ बुजिनो हाला जानो हागौ बिथांमोना गोदान स्ट्रेटेजि पलिसि लानानै बाथ्रा बुंदों गोदान स्ट्रेटेजि पलिसिजों खामानि मावलांनायनि सिन्था खालामदों आरो बेबायदिबाथ' गभर्नमेन्टआ इमान इजि नङाना दिनै नों मानि थाखाय फैदों माखौ लाना रायलायनो फैखो बिनि सायावसो सोनारगोन दिनै जोंनि फैनायाथ' नों BTR इमप्लिमेन्ट जानांगौ होनना बुङोब्ला बेखौ नोङो जोंनो एकदमबारे सभारेन्टि नांगौ होनब्लाथ' जानाय नङाना जों जिखौ लानानै सावरायनो फैदों बेजोंसो सावरायलांनांगोन अब्लासो नोंनि प्रब्लेमा जोबहैगोन जों गोदानै बुंब्लाथ' गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामा बेखौ हयथ' बेफोरबायदि जानो हादों जानो हागौ खिन्थु आंनि नोजोरावथ' गभर्नमेन्टआ खोब मोजां इनिसिएटिभ लादों NLFB आफादनि थाखाय जे NLFBनि फाउन्डार जे चेयारमेन रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुङो जे जोबथेसालियाव दङ NLFBआ माबायदि लादों बेखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय बेलायाव बिथांनि बेलायावथ' जे बेथ' दा हारसिं नङा खोब गोबां मानसियानो दङ आरो जोंबोथ' बुंदों जे हगारना होयोब्ला मोजां जायो बेखौलाय जोंनिफ्रायबो बुंबोबाय थादों आरो बर' रायजो राजायाबो लुबैदों बेखौथ' मिथिखागौ गतिके माखासे बेलायाव माखासे नोजोरखौ होनायाबो दा गोनां जानानै थानाय बायदिखौ नुहुरदों जिहेतु कनभिक्ट जानानै दङ कनभिक्ट जाना थानाय हिसाबै जों गाबख्रावबाय थाब्लाथ' जानाय नङा बेखौ कर्टनि गेजेरजों मा बेबस्था खालामनो हायो बेयावबो जों साननांसिगोन आरो गेदेर गोलावआ बेखौनो नाजाबाय थादों जों मिथिनाय बायदिब्लाथ' सरकारनिफ्रायबो खोब नाजादों दायो बिथांखौ बख'नायनि जि खामानि बेखौ नाजाबाय थादों हयथ' गोबां मानसिया मिथिया जानो हागौ बे बुस्थुआ सिं सोलिबाय थादों आरो नाब्ला सारखौ बख'नायनि बेलायावबो साफा सानैया गाबख्रावलाबाय थानो हागौ गाबख्रावनायजोंथ' गवाना बियो खामानि मावनायजोंसो गगोन नाथाय खामानि मावदों होननानै जों एसे खोनानो मोनदों आरो मोनथिदों आरो नोंथांमोना खामानि मावदों नामा बिनि बेलायावहाय जे बिथांखौ बख'नायनि जोंबोथ' बुंदों जे बख'ना होयोब्ला मोजां जागोन गयोब्ला मोजां जागोन जोंबो बेखौ बुंदों आरो बिथांमोनाबो बेखौनो बुंदों जे आयेननि गेजेरजों जोङो मा हायो एकदम नाजागासिनो दं आवगायगासिनो बे खोथाखौ बिथांमोनाबो बुंदों NLFB आफादनि जिथु आफाद बेखौ बिनि सिङाव आन्दोआव सोरनिबा राजखान्थियारि खैसारफोर दङ नामा जायनि जाहोनाव मैया IB जिथु बुंथिग्रा बिथाङा बुंदों जिहेतु बक'आ गावनि सम्पति बायदि बेबहार खालामनायनि जाहोनाव बिथांखौ आफादनिफ्राय बोख्लायनाय जादों होननानै मा बुङो मोनसे आफादखौ सोरबा सासे बेक्तिया गावनि सम्पति होननानै बाहायनो हाया बेयाव नोङो बुजिलायनाय सिन्था खालामलायनाय बा सोरबाया गोरोन्थि मावदोंब्ला बेखौ बिजिरलायनाय मोनसे आयेना माबाया दंखायो कनस्टिटिउसन दंखायो आरो आर्मिफोरखौ दैदेननो थाखाय आर्मि फर्मेसन दंखायो बेखौ सोरबा बेक्तिया हारसिङै आफादखौ गावनि सम्पति होनना बाहायनो अधिकार रावहाबो गैया खिन्थु दङ बिबानखौ लानानै बिबानगिरिया बिजिरनो हानाय क्षमताया दङ बा अर्डार होनो हानाय बे मोनसे क्षमताया दङ खिन्थु बिथांमोना जे आंखौ गावनि बेक्ति सम्पति बायदि बाहायदों बुङोब्लाथ' गोरोन्थि जागोन आरो आं दिनैसिम बिथांमोननि बाथ्राखौ लानानै जेबो मोनसे एलिगेसन होफेराखै होआखैबो गतिके बिथांमोना जि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों दायो आंखौ लाना सोरबा बुंथियानो जा सोरबा गुबुनानो जा बिथांमोना सोरथो NLFBआ सोरनि थाखाय जोनोम जाखो NLFBखौ सोर फसंखो बेखौबोथ' बिसोर साननांगौमोन ना आनखि दा जायखौ बुंथिग्रा होनना नोंथांमोना
नोंथांमोननि चेनेला मिथिनानै दङ बुंथिग्रा नामा बख'नि नामबावसो बुंथिग्रा हिसाबै जेब्ला आफाद फसंनायाव प्रेस रिलिज होनांगौ बेयावहाय आंनि नामखौ आं सिगनेचार हरना जास्ट फोसावना सिगनेचार होनानै आं फोसावना हरनायनि उनाव बिथांखौ जेब्ला आफादा फैफिनो जुलाइ 22 तारिख 2021 आव बे समाव चेयारमेन नांगौ होननानै जाय मिडिएटर बिथांमोना चेयारमेन सासे नांगौ एसे क्वालिफिकेसन गोनां होननानै बेबायदि हिसाबैसो बिथांखौ लानानै फैना आंनि नामखौ बुंथिग्रानो होननानै बिथांनो होहोनाय मानसि गतिके बिसोर लाजिनांगौ आरो खोथाफोरखौ बुंनो माखासे एनएलएफबिनि चेयारमेना नोंथांमोन नामा एनएलएफबिनि चेयारमेन हिसाबै जों बे समाव चेयारमेनखौ फसङाखै आंनि नामा बुंथिग्रामोन आं जेब्ला आफादखौ फसङो अब्ला बुंथिग्रा नामै आङो प्रेस रिलिजखौ होदोंमोन दा एनएलएफबिनि गाहाय हिसाबै दा बे जेब्ला आफादा जिहेतु गोजाम मोनसे मुंखौ नांगोन बेबायदिहै बुंथिग्रा होननानै बिथांखौ फसंबाय बे जाहैदों बाथ्राया नोंथांखौ मोनसे एलिगेसन होबावदों मैया जे नोंथाङा जे एनएलएफबिनि आर्म्सखौ सरकारनो गथायदों बे बेलायाव मा बुंगोन आर्म्स गथायनायनि बेलायावथ' आर्म्सखौथ' जोंनि आखायाव जों दोनबायबो थानो हाया जोंनि आखायाव थागोन गाबोननो जोंखौ गुबुन गुबुनै फाव फान्दायगोन अलरेडि मिथिखायो गभर्नमेन्टआ आर्म्स दङ बेफोर आर्म्सखौ जोंनि आखायाव थानाय माने जों बिपद जों दिनै मायाव दोङो ना सिजफायाराव मोजां फर्मेलि मोनसे सिजफायारावनो दोङो ना बले मायबा मोनसे माबायाव गभर्नमेन्टजों मोनसे फर्मेलि मोनसे टकआव दोङो जेबो माबायानो गैया जुदि इलिगेल आर्म्सखौ जों जुदि लाखोमानानै थाबाय थायोब्ला गभर्नमेन्टआ मिथिखानाय बुस्थुखौ जों लाखोमाबाय थायो सोरबा सासेयाथ' गोलैखागोन बेबायदि अबस्थाखौ सोर खालामखो लास्ट मुहुर्तआवथ' आं खालामाखै बेखौ थाङै थुङै बिथांमोना जि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों जे जेब्ला आंखौ एप्रिल 12 एप्रिलाव जि नटिस होयो जे बिथांखौ एक्सपेल खालामनाय जाबाय होननानै जि नटिस होयो बिनि उनावथ' गभर्नमेन्टआबो नोजोर होदोंना सरकाराबोथ' नोजोर होदों बा प्रसासनाबोथ' नोजोर होदों जे बोरै जानो हागौ जे एसे नोजोर होनाया मोजां बेखौथ' बिसोरबो सानदों जे गभर्नमेन्टआ आंखौ प्रसासनाबोथ' आंखौ नारसिनदों जे इलिगेल आर्म्स सोरनाव दं बेसांखिनिखौथ' प्रसासन लाइननिफ्रायबो मोनदांनानै दङ दा बेफोरखौ बिसोरो गावसोरनि लेभेलावनो सोंथों जे सोर खिन्थाया सोर बुङा आंखौ हारसिं फोथैनो थाखाय बिसोरो एक्सपेल खालामदोंमोन हारसिङै आंखौ एकदम मा होनो माबा फोजोबलांनाय बिनि जि माबा उद्देश्यफोर बेखौ फोजोबलांनो थाखाय आंखौ हारसिं एरख'दोंमोन खिन्थु आं गोबां सेंग्राफोरा फैनायनि उनावसो आं दिनै दंफिनो जेनेबा नोंथाङा जि आर्म्स गथायदों सरकारनो बियो आफादनि हेंथा जादोंमोन नामा जायनि खारनाव नोंथाङा एक्सपेल खालामदों ना बेखौनोथ' बुंदों आं बिथांमोनानो गावसोरनो सिखार जाथोंना दायो सोर खिन्थाया प्रसासननो बख'खौ हारसिं फोथैनो थाखाय सोर खिन्थाया बेखौ गावसोरनो सिखार जाथोंना दायो जोंलाय आरो गावखौ बासायनो थाखायथ' आं बुंखानांसिगोन होखानांसिगोन दा बिसोर बुंना लाथोंना सोर खिन्थाया गावसोर बुंना लाथोंसै एनएलएफनि जि आर्मि चिफ जे बाथानि बेलायाव मा बुङो दा बिथाङा एनआइनि जि जोबथिसालियाव दङ मा बुङो आं बिथांनि सोमोन्दैबा जेबो मिथिया खिन्थु बिथांनि बेलायाबो बेनो जानो हागौ जे मायबा मोनसे हयथ' गोरोन्थि मावदों आरो दा गोरोन्थिया मा गोरोन्थि मावदों बेखौ मिथिया बुंथिग्राया जोंखौ इनडाइरेक्टै बिक्रमा जि जोंखौ इनडाइरेक्टै जि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों दा एनएलएफबि आफाद हिसाबै नैबे समाव थांना थानाया एसे माबाफोर उसुबिदाफोर जादों नामा उसुबिदा मानेथ' जेबो उसुबिदा गैया जोंनि बेलायाव जों जेबो उसुबिदा गैया जों जिहेतु फेक्सन जानानैनो थागोन आरो जोंहा काउन्सिल दङ बे काउन्सिल दङ जोङो माबायावहा 15
2023आव जोंहा माबा लादों जेनेरेल मिटिं लादों जेनेरेल मिटिंनि गेजेरजों जोङो काउन्सिलखौ जों बेवहाय फुटाब डिसिसनजों जेनेरेल मिटिंनि डिसिसनजों जोङो काउन्सिल मोनसे फसंना लादों गतिके बे फेक्सनखौथ' बिसोर खालामखाबायना दासो बुंनानै मा नों माबायावहा आगस्ट 1आव जिबायदि बाथ्राफोरखौ बुंदों बेयावनोथ' हमदांना मोनदों नोंथांमोनजों जगाजग दङ होनना बुंदों खौसे जानायनि बाथ्रा जोंदों आरो जागोनखौ बुंदों ना जोंदों जेबो खौसेथिनि बाथ्राखौ जोंनि गेजेराव बुङाखै खौसे जागोन होनना बुंदों बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना खौसे जाब्लाथ' मोजां मोनना गावसोरबो सिखार जाथोंमोन जों मा भुल मावखो बेखौ सिखार जाथोंमोन गावसोरबो नोंथांनि जि दैदेननाय जि NLP सरकारजों नोंथाङा बुंदों दायो मोजां भाबै सावरायबाय थानाय जादों नोंथांमोना दासिम जि सरकारजों मा इस्युखौ लाना सावरायबाय थादों नोंथांमोननि फेक्सन NLPआ जोंनि इस्युआथ' आं दहाय बुंनाय बायदियानो इस्युआ जोंहा बिटिआरनि जि सिमाफोर दङ आरो बिटिआरनि जिफोर दफा दङ बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जों बेखिनियावनो सावरायबाय थादों आरो बेखिनि सावरायनायावनो जिफोर बिटिसिनि दफा बे मोनफा मोनफायै जाफुंलांगासिनो दङ जालांबायबो थादों बेखौथ' बिसोर डिनाय खालामनो हाया आसाम सरकार आरो BTC सरकार आरो भारत सरकार बे मोनथाम सरकारनि गेजेराव नोंथांमोना सोरजों बबे सरकारजों सावरायगासिनो दङ आथिखालावथ' जों स्टेट गभर्नमेन्टनि जि गभर्नमेन्ट सालायबाय थादों बा बिटिसिनि जा गभर्नमेन्ट सालायबाय थादों बेजोंनो जों सावरायबाय थादों आरो फैनायनि मेन माबायानो सेन्ट्रेलजों नंखाया जोंखौ थगायनानैसो लाबोनाय थुलुंगाया जोंखौ थगायना लाबोनाय थगायनानै जोंखौ बियो केम्पआव दोनफैबाय थगायनानै लाबोनानै जोंखौ केम्पआव दोनफैबाय आरो जोंनि बाथ्राफोरा जों स्टेटनिफ्राय बेल' स्टेटआ जोंनो केम्प मोननै होदों चिफ मिनिस्टारा मोननै केम्पआव थानो हागोन उदालगुरि आरो क'क्राझार बे मोननै केम्पआव थानानै नोंथांमोना सावरायनायखौ लासैनो फोजोबलांसै NLPखौ नोंथांमोना गुबैयै मा इस्यु बा मा जि दाबिखौ लानानै नोंथांमोना गायसना रोखा बुंगोन नामा रायजो राजाफोरनो NLPखौ गायसननायनि मेन उद्देश्यआथ' बेनोमोन जे जों बड'लेण्डनि इस्युखौ लानानै गायसननायमोन स' जों जेब्ला हाग्रायाव थायो जोंनि जि साननाय जोंनि जि सिमां जोंनि जि मिजिं बियो जेब्ला थुलुंगा मोना थांबाय बिनि उनावनो थेर बेथेर जालांदों आंहाबो मोनसे सिमां दंमोन आंहाबो मोनसे थांखि दंमोन जोंनि नांनायनि गेजेरजों माबा मोनसेया जागोन आंहाबो मोनसे सिमां दंमोन खिन्थु बे सिमाङा जेब्ला थुलुंगा मोना मिडिएटर जानानै थांबाय बिनि उनावहा थेर बेथेर जालांदों माखासे बेलायाव बुंनो थाङोब्लाथ' बहुद गोलाव जेब्ला NLPखौ लायनो थाङो सोरबाया हमजाथारसिगोन सोरबाया खाजाथारसिगोन नोंसोर थाङाबा बेबायदि टाइपआव बाथ्रा बुंनानै जोंखौ लानानै फैदों आरो सोरबाया बेजोंनो फैदों खिन्थु आंनि स्टेन्डआ बेनोमोन जे जों गभर्नमेन्टजों क्लियार भाबै जुदि सिजफायार जों नांगौ 6 मान्थ जोङो सिजफायार लानानै थागोन जोंनिफ्राय एकपक्ष भाबै जोंनि फारसेनिफ्राय नोंथांमोना जे गेदेरथार सिमां नुनानै नोंथांमोना आखायाव हाथियार लानानै सोमावसारनो हाग्रायाव ओंखारलांदोंमोन सोरबाया जेल जानाय जायजों मा लोब्बा दंमोन नोंथांमोननि आफादा मा बुङो बे बेलायाव सोरबाया जेल जानाय जायैदोंथ' जे बेजोंबो खोथा गैयामोन दा बिथांमोना जिखौ लानानै फैबाय बेवहा सोरबा हयथ' बिनि गेजेराव माबा मोनसे हाबसंना दङ बेखौ आं बुजिदों आरो लास्टआवथ' जों दिनै जि अबस्थायाव जाफैबाय गावजों गावबो गोरोबनाय गैया गावजों गावबो नांलाय खोमलाय गावजों गावबो नाथ्रो बाथ्रा बुंलायनाय बेयावनो जों धंस' जानो थांगासिनो दं धंस' जाखाबायबो बेखाय सोरबा हमजानाय हमजायदों खुनु NLPआ सोमोन्दो गैयामोन मोजां जुदि थायोमोनब्ला दिनैसिम दाबो फैबाय सावरायबाय गथ'फोरनि बा सेंग्राफोरनि लाइफखौ एक्सपइल खालामालासिनो इसिबां सेंग्राफोरनि जिउखौ बेकार खालामालासिनो मोजाङै सलुसन खालामनानै समस्याखौ फोजोबनो थाखाय सेस्टाखौथ' जों खालामनांगोन सोरनिबा सेंग्रानि फिउचारखौ नस्थ' खालामनो आंहा जेबो अधिकार गैया
गतिके आं सोरनिबा सेंग्राफोरनि फिउचारखौ फोजोबनो थाखाय बे आफादखौ गावनि व्यक्तिनि सोर्स बायदियै आं लांबाय थानो हाया सोरनिबा डिफेन्स बायदियै आं लांबाय थानो हाया माबा मोनसे सलुसनखौथ' जों नागिरनांगोन दिनै बिटिआरनि थाखाय बिटिआर इमप्लयमेन्टनि थाखाय जों खोथा बुंनानै फैबाय बिटिआर इमप्लयमेन्टआ जालांगासिनो दङ बिटिआर इमप्लयमेन्टआ जालांनायनि गेजेरजों जोंबोथ' जोंनि फोजोबनायनि लामाखौथ' जों लालांनांगोन सेंग्राफोरनो मायबा मोनसे लामाखौथ' खाबुखौथ' होनांगोन गावबा गाव उदां माबायै थांनानै थानो जुदि हमथायै जुदि सोरनिबा माबा हिसाबै थालांबाय थायोब्लाथ' बे मालाबाबो गनायजाथावना नङा जोबथा सोंथि जिथु नोंथांमोना बुंदों दायो नोंथांमोननि सावरायनाया सरकारजों खोब पजिटिभलि सोलिबाय थादों होननानै खिन्थु गुबुन मोनसे फेक्सना बुंबाय थादों दिनैसिम जोंखौ सरकारा रेसपन्स होआखै खुनु दिन जों रायलायाखै होननानै थ' बुजिखाबाय दा दहाय आं जि बाथ्राखौ बुंदों बिसोर सिनायैथ' बाथ्रा गैयाना सोरजों मा रायलायनांगौ सोरजों मा खालामनांगौ बेखौबोथ' गभर्नमेन्टआ बुजिगौ ना गतिके जों जिखौ सावरायदों जों जि लामाजों थांदों बिथांमोना बे लामाजों थाङालासिनो गोदान गोदान लामा हमबाय थाब्लाथ' बहा सावरायनो गभर्नमेन्टआलाय आं दहाय बुंबायना सभारेन जुदि माबा मोनसेखौ लानानै सावरायनो फैबाय जों दा माबा मोनसे बिबाय जों गरायखौ लानानै जों बाथ्रा बुंबाय जों मैदेरखौ लाना बाथ्रा बुंबाथ' बोरै जानाय नङा बेखायनो आं बुंदों बिथांमोना दालाय दालाय जि थाबायनो नागिरबाय थादों आं बुंदों आं बिलाइ थाबायलांगोन आं बे बाथ्राखौ बुंबायानो थादों नोंथांमोना जि NLFB गावस्रानायनि जाहोना नोंथांमोना राजखान्थि बाबैसो गावस्रादों नामा रायजो राजाफोरनि सोंथि राजखान्थि बाबै गावस्रादों मानेथ' माखासे बेलायाव नोजोर बोयोब्लाथ' बेबायदिबो नुयो आरो नंथारगौ बायदिबो आंबो फिल खालामो गावखौ मानो होनोब्ला जों जेब्ला फैदोंमोन अब्ला सोरबा हमजाथारसिगोन सोरबा माबा जाथारसिगोन बे बाथ्राफोरखौ लानोब्लाथ' राजनितिकलि सोरनिबा माबा गुबुन माबायो खारदोंबो जानो हागौ खिन्थु आं लुबैयाखैमोन जे जों फैबाय जेला जोङो जिया इमप्लिमेन्ट जानांगौ जालांखाबाय दाथ' थोंजोङै बुंनो थाङोब्ला गफुरसिम सिमाया बारायनांगौ होनबाय बारायबाय NLFBनि सावरायनाया मानो सावरायनाया मानो जायाखै होनना बुङो जोंथ' सावरायबायानो थायो खने सावरायो गभर्नमेन्टनि मानसिफ्राबो फेक्सन हिसाबै नोंथांनि दैदेननाय NLFBआ मा मावलांगोन हारिनि थाखाय आरो दासिमाव मा मावबाय थादों मा फोरमायगोन रायजो राजानो जोबथा सोंथि हारिनि थाखायसो जों गिदिर मोनसे माबा लाबोनो हाला नुहुरखानाय नोंथांमोना मिथिखागौ हारिनि जे मोनसे गेदेर मोनसे फिथाइ लाबोना होफैनो हागोन बेबो नंखाला जिहेतु आंनि सिमांखौ थेर बेथेर खालामना होखाबाय आं NLFB आफादखौ फसंनायनि उनाव जोंनि जि सिमां जि सानस्रि बेखौ थेर बेथेर खालामना होखाबाय थ' बे बेलायाव आं फैनायनि उनाव आं गावखौनो माने राहा लामा गोथेनाय बायदिखौ मोनखाबाय गतिके रायजो राजानो मोजां फिथाइदि लाबोना होफैनो हागोन बेखौ आं रायजो राजाखौ हिसाबै ना NLFB हिसाबैनो हाया दानि नैबे थासारियाव आरो हाया आरो NLFBआ आं दहाय बुंबाय गोजौआव थानानै मोजां सिद्धान्त लानानै जुदि फैयोमोनब्ला जाहैनोबो हागौमोन बबेबा मोनसे थांखिसिम सहैनो हागौमोन खिन्थु दायो बे आद्रा खिद्रा थांखियावहा आद्रा खिद्रा सानब्रबनायाव जानला मानला थाइब्रब बारलाय थाइलाय बाथ्राजों जों रायजो राजानो जि माबा मोनसे मोजां फिथाइ लाबोना होफैनो हागोन नंखाथारा आरो बेखायनो आं दा सानदों जोंनि साइडनिफ्राय जोङो बेखौनो सिद्धान्त जे जोंनि प्रब्लेमा समस्याया समाधानल' जालांथोंसै जे जिहेतु बिटिआर इमप्लयमेन्टनि बाथ्राखौ लानानै जों फैदोंमोन जों बेयावनो फोजोबथ'नोसै जों बेखौ साननानै दङ आरो बेखौनो मावगासिनो दं गभर्नमेन्टआबो खोब पजिटिभलि बेखौ आवगायदों